मा जाहैबाय फैयै फैयै दाना लामाया जोंना मा जाहैबाय दै जाजोब्बाय लामायानो दैसो जाहैबाय मा जानांगौ जाखो दालाय थांनो हागोन नायालाय देखो दै वाव वाव आस्ते आस्ते दै जाजोब्बाय लामाया इतना सारी पानी हो गया ना वाह जेन बारनो हाबाय जोंहा आजा नै लोमजोब्बायमोन गोसो हाबगोन दे दै हाबजोब्बाय माथो फैलायबाय दिनै बेरे फुंजानि दुगैखांनानै अखाया ओरैबायदि अखा हाबाय आयौ लाजाला फुंनिफ्राय अखा हाबाय दङ माने आङो बाथौ सावनांगौ बाथौ सावनानै आं माने दुगै लोबै रेडि ओमफ्राय माने अखायानो गारला जाहैबाय नै नायना लादों माबायदि अखाया आयौ हाबाब बाबा नै दाबो हागासिनो माने अखाया फुरा नै सोरबा दाबो माने अर सायदों बेयाव मा फुदुंदोंथाय बे मा संदों नायलाय अमा आदारनो ओरैजाय नै सोरबा सोरबा मा खालामदोंथाय बेखौसो मिथिला आङो ओमफ्राय दा माने हाथायाव लांनो रेडि नै जोंना आनिया नै हाथायाव लांनो थाखाय रेडि बे जाहैबाय नै गय ओमफ्राय बे जाहैबाय नै थास'आ अमानि आदार बियो नै दुनिया बायदि उन्दुदों अखाखौसो दिन्थिनोसै आङो आयौ जालालै न'आनो माथो सेरजोब्बाय ए राम नै दै गजोब्बाय बेजों दै गदों नै ओरैबो नै साफा गारियाबो नै दैयाव एकदम गारि दोनदायावबो दैया ए राम जाला हनै बाथौखौ आं दायो बाथौ सावनांगौमोन दा मा खालामबावनो नै दैयाबो गबाय दङ अखायाबो जेरैबायदि हाबाय से जालालै बोथोरा जाला एसे थाद'बानो हामसिगौमोन दैलांबाय मा खालामदोंलाय नै ओरैजाय नै मा जाबावगोनलै बोथोरा माला गारबावगोन आयौ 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 बाथौ सावनो होननानै आङो रेडि जाबायमोन दुगैयै लोबै आरोना रेडि जाबाय दायो माने अखाया थाद'आखै अखाया जेब्लासिम थाद'आ अब्लासिम माने आङो बाथौ सावनो हानाय नङा आरोखि ओंखायनो आङो मा खालामबाय एसे अखाखौ नेथ'नोसै दुगै लोबै रेडि दे मा होनो मिथिबायना गावनिया माने अखा हाबाथाय गाज्रिनो ओमफ्राय जेला माने सान्दुं दुङो अब्ला माने गावनि थाखाय मोजां जाहैबाय आरोखि ओमफ्राय दाथ' मा जाहैबाय माने दैज्लां बोथोर फैबाय उपाय गैया दायो माने आङो माने फुङावनो बाथौखौ सावोमोन नालाय ओंखायनो दसे नेथ'बावनोसै जुदि नेथ'वाबाथ' माथो खालामबावनो बिदिनो इयाव एसे माबा माबि खालामनानैबाबो आं बाथौखौ सावथारनांसिगोन नङाबा माने टाइमाबो जानाय नंला आरो दिनै मंगलबारबो जाहैबाय मिसेसाबो माने दखानाव थांनांगौ दिनैथ' आरो हाथाय आरो मालदाराबो माखासे मैगं थाइगं माबा खालामबाय कालेक्ट खालामबाय दख'नाखौ फानहैसिगोनलाय दिनैबो मंगलबार नालाय दिनैहाय बेखौनो एसे दिन्थिलांसै नङा होमबा नायलांदोलाय जोंनि जायगानि माखासे थासारि आरो कन्डिसनफोरखौहाय बोथोरजों लोगोसे जोंनि गामिनि माखासे थासारिफ्रा माबायदि जायो नङा होमबा बेखौ एसे आं मोजाङै दिन्थिलांसै दा आङो भिडिअखौ स्टार्ट खालामबाय नोंथांमोना आंजों थांफादोलाय चलो बिदिबा लोगोफोर दिनैनि भिडिअआवबो नोंथांमोना लेट्स गो आंजों आरो थांफाबाय थादोलाय चलो नै बे जाहैबाय फिसाजोनो मिगि स्कुलाव हरनो आरो ओमफ्राय नैबे जाहैबाय बियो मा संनोसै आंथ' मिथिला एसे दिन्थिना संनानै बोखारनानै बे मा जाहैबाय फाथो भाजा वाव गोथाव जागोन बायदि मोनदां हाब मिगियासो गोथाव मोदोमथारदों माथो ओमफ्राय बेयो मा ओंख्रिथाय वा आलु आरो दालि माने आनिनि रानिनि फेभारेट ओंख्रि आरो बेयो ना नोंनि ना ओंख्रिया नोंनि मा मासे सिदा थायब्रांलाय गिदादे गिदिदि देलाय खोन्थाहरलाय बोथोरा माबायदि दे बोथोरा खोन्थाहरलाय माबायदि माबायदि गाज्रि दे अखा हायो गाज्रि जाबाय ओमफ्राय लामायाबो गाज्रि जाबाय एसे अखाया खमायबाय आंबो न' सिङाव हाबफैनाय लोगो लोगो अखायानो एसे खमायबाय माने नङा होमबा दे खोन्थाहरदो नोङो माथो मानसिया बै बाहेरायाव थाबाथाय माथो अखायासो बारा हायो सिङाव हाबबाथाय माथो अखाया एसेल' जायो आं दायो नुबाय दा आङो बायदि ड्रेसाव दङ आङो दायो दुगैखां लोबखां दहायनो खिन्थिखाबायना आङो दाङो माने अखायाबो गारबाय आङो दायो माने बाथौ सावथौ सावखांबाय एसे दिन्थिनोसै आंनि दायो बाथौ सावनायखौ नङा होमबा बेबायदि ड्रेसाव आङो दिनै बाथौखौ सावबाय माने ड्रेसखौ गानासै आरो आङो गुफुर ड्रेस गाननांगौमोन नालाय थेवब्लाबो आं गानदिया नै आं बाथौखौ सावखांबाय रेडिनो बोथोरा दायो अखाया एसे मोजां गारना होथ'बाय नालाय ओंखायनो मोजाङै आं बाथौखौ खुलुमखांबाय आरोखि नुबाय दा धुप धुना सावनानै आरामनो बाथौखौ खुलुमखांबाय आङो आफा इसोरखौ प्रे खालामखांबाय नुदोंना बेनि उनाव आङो दायो न'निफ्राय फारसे ओंखारलांनोसै जोङो गाव गावबागाव खामानियावहाय अखाया आरो हाबावगोन नै गोसोम जाना दङ जों दायो जानोसै लोंनोसै ओमफ्राय जोङो थांनोसै गाव गावबागाव खामानियाव फार्स्ट टाइम जोंखौ स्कुलाव दोनलांग्रोगोन रानिखौ स्कुलाव दोनखांनायनि उनावसो जों गासिबो गाव गावबागाव खामानियाव जों आरोबाव थांनोसैलाय नङा होमबा जोङो दायो जों ओंखामखौ जाना लाग्रोनोसै बिनि उनाव जों थांसै नङा होमबा
आरो नोंथांमोना आंजों थांफाबाय था दिनैनि गोदान भिडिअआवहाय नङा होमबा अब्लासो नोंथांमोना बुजिगोन जोबजासे नायबासो सासे नै प्रे खालामगासिनो दङ आं प्रे खालामखांबाय नालाय वाइफआ प्रे खालामबाय फिसाजोनो जाहो लोङो खालामखांनानै आरो फिसाजोनो जाहो लोङो खालामखांनानै बियो प्रे खालामबाय ओमफ्राय आङो प्रे खालामखांनायनि उनाव आरो नै जोंना रेडि जालायबाय दे खोन्थादो आंनि नोंना रेडि जाबायना हलाय नावलाय मादि नुदों मानसिखौ समायना जाना जायो देलायबा समायना नुयो माथो आंनिखौबो साफा नुयो माथो नों मोजां नंगौना नङा हो देलाय खोन्थालाय नों मोजां नंगौना नङालै हो मोजां नंगौना नङा मिन्थिया हाट गावनि मोजांखौनो मिन्थिलायाबो नोङो खोन्थादोब्रा मोजां नंगौना नङा मिन्थिया नोङो हा ओइ आखौ खारना माबा थांलाय फैलाय जाबाय थायो मिन्थिया मिन्थिमाराना मिन्थियानो गाव दिनैथ' जाहैबाय नालाय मंगलबारखौबो आङो जोंहा माने बिमाया हाथायावबो थाङोथ' दिनैथ' मंगलबार नालाय जोंहा बिमाया हाथायावबो थाङोथ' माने माखासे मालबो लांगोन आरो माखासे न'निनो प्रडाक्ट खालामनाय माने मोनफ्रोमबो मंगलबाराव फानहैयो आरो बेखौबो जोङो दाहाय एसे मोजां दिन्थिनोसै ज'सो थांखागोन नालाय नोंथांमोना थांफाबाय था आरो आं मंगलबार दिनै हाथायखौबो दिन्थिहैगोन माने दैज्लां बोथोराव हाथाया एसेबाबो बेलेग जायो नङा होमबा बेलेग साइडनिया बेलेग ओरैजाय नैबे जोंनि नैबे नोलोबारिनि खाथिया मा जाहैयो जोंनि नैबे नोलोबारि होननाय जायगाया मा जाहैबाय माने दैज्लां बोथोरब्लाथाय मानसिफोरा एसे खमायो मानो होनना बुङोबा माने फ्राय मानसिया माने खिथिजों जोंना लोब्बा थायो नालाय ओंखायनो खमायो हाथायाव अखा हाबाथाय मा लामायानो गाज्रि जायो साल' जोङो दायो ओंखाम जानोसै नङा होमबा थांफाबाय थादो नोंथांमोना फैलायबाय जोङो दायो नै आंनिखौ दोननो स्कुलावहाय आंनिया नै ओमफ्राय मा जाहैबाय लामायानो दै गोनांसोनो दैथ' नै माबा गोरगुलायबाय आंखौ गोरबाय थादों मा जाहैबाय फैयै दाना लामाया जोंना मा जाहैबाय दै जाजोब्बाय ओरैबायदि जाबायना नै बेयाव माने दैबाना जाबाय दै वा आस्ते आस्ते पाक्का हा गिर जानोसै नै दैया लामायानो दैसो जाहैबाय मा जानांगौ जाखो दालाय थांनो हागोन हायालै देखो दै वाव आस्ते बाबा आस्ते दै जाजोब्बाय लामाया आस्ते इतना सारी पानी हो गया ना वाह जेने बारनो हाबाय जोंहा अच्छा नै लोमजोब्बायमोन बेसे हाबगोन दै हाबजोब्बाय माथो बैसोरखौ गाहायाव होदोब्रा मनाफोरखौ गाहायावबा ना गाहायावबा बख'नो दिगदार जागोन बेयाव दोनबाय नै गारियावसो मानसि लानांगोन सोब न'निनो प्रडाक्ट गोजा इफोरो दै गोनांखौ गाहायाव सोदो हाथायाव लांसैलाय स्कुलनिफ्राय फैखांनानै आङो दायो नै हाथायाव दोनहैनांसिगोनलाय दा उफाय गैया दहायनो खिन्थिखादोंमोन आङो मोनफ्रोमबो मंगलबार हाथायाव माखासे न'निनो प्रडाक्ट खालामनाय लाङो सासेया रेडि जाबावाखैसो नोंना रेडि जाखाबाय बाब दाबो रेडिखौनो जाबावाखैलै नुबायना आङो दानि रानिखौ स्कुलाव दोनना फैलायबाय ओमफ्राय आरो दायो हाथायाव आखौ दोनलांबावनांसिगोनलाय बेनि उनावसो आङो गावनि खामानियाव आं माने दिनैहाय गावनि खामानियाव थाङाबो जानो हागौ मानो होनबा बोथोराबो एसे गाज्रि नालाय आरो खामानिबो इसेबां गैथ'वा दायो दा जुदि थांबा थांसै आरोना थेवब्लाबो माने थांनायनिथ' इसेबां माबा गैथ'वा दायो थांथारनांगौ होननायनि जेबो माबा गैथ'वा आरोना दायो सासेया रेडि जायाखै गारियाव माने फुल मालखौ सोजोब्बाय दायो माने हाथायाव फानगोनखौहाय ओमफ्राय दा सासेया बिसोरो ड्रेस गानबानो थांनोसै आरोखि दायो आङो हाथायाव मोनफैबाय बे जाहैबाय दैलिक मार्केट आरोना आङो दायो ओरैजा हाथायाव हाबबावगोन हाथाया ओरैसो थांनांगौ माने बारा खुलिथ'वाखैनो जाहैबाय नै दासो फैहांदों नालाय मानसिफ्रा समबो जाथ'वाखै बारा ओरैजाय नै बा फंबाया अकेनो फंबाया जों ओरैजाय माने गय लाबोदोंमोन आइ नैयावहाय गयखौ माने फायखारिया लाबाय ओमफ्राय दायो जोङो इयाव माखासे माल दंबाय नालाय बे मालखौहाय इयाव दोनहैनांगोन आरोखि दायो नै हाथायाव सफैबाय दायो मालखौ बोखायनानै गालांसै आङो नै गारिया इयाव दोनजोब्बाय आरोना मा जाहैबाय माने सोब दै गोजा जाजोब्बायना ओइ सिंसिम लांनो हाला बेनो जाहैबाय नै हाथाया नायना लादो एकदम लांदां दा अखा हाबासो बाजिथा खोबलुबायलाय नुगौमोन आयौ खुमब्रा माथो रास्ता बेयाव हैगोल न'खौ बे आरो बाब नै दैजोंबो होलांबाय बे उफाय गैया दा मा खालामनो फायखारिफोरा आयु लावानो लावलै सैथिनोबो लावना खुमब्रा बे खुमब्रासो एकदम फायखारिफ्रा बिराद लादों माने बायनानै जोंना नै माला
मालखौ बोख्लायना गालांसै आङो ओमफ्राय जों आरो हिनजावखौ दखानाव गालांबावसैलाय गयखौथ' होबोखाबाय नालाय नैबे सिब्रु ओमफ्राय मा दंथाय हालदै हुलदाबो लाबायलै बियो बायदिसिना लाबोलाबायो बेखौ लांग्रोबाय आरोखि इनि मनाबोसै मना बे जाहैबाय जोंहा नोलोबारि हाथाय एकदम गारिफ्रा फैगासिनो हाथायनि गारिफोर दासो फैदों लारि नुदों दा दासो फैगासिनो दङ बोथोरा गाज्रि जाबायना मा जाहैबाय दैज्लां बोथोराव जोंना बे हाथाया एसे खम जायो मानसिफ्रा आं दाख्लै खिन्थिखादों नङा होमबा जेसेबांखिनि मैगं बेफारिफोर फैयो सोब माने दारि गोलाव गोजा आरो बेलेगनिफ्राय फैजोबो बेयावहाय मैगं फानग्राफ्रा माने अबेबा गगामुगनि फैयो अबेबा लखिमपुरनि फैयो आरो बबे जायगानि फैयो बेखौथ' आं मोजां मिथिला गोदो जों उन्दैनियावबा एसे फिसामोन दायो माने बिराद बारायबाय हाथाया बिराद गिदिर जाबाय आरोखि फैयो आङो हिनजावखौबो दोनफैबाय हिनजावखौ दोननानै आरो दसेनो आं हटेलाव दसे जिरायबाय दिनैहाय आं नोंथांमोननो बेखौनो दिन्थिबाय फुंनि समावहाय आङो दिनै मा मावखो आरो बबावबा आङो फैनानै दायो सोरखौ बबाव दोनफैखो आरो मा लाबोखो आरो जोंहा मंगलबारावबा माने टाइमा मानि थाखाय जोंहा बिजि जायो नङा होमबा फुंनिफ्रायनो जोङो मंगलबारबाथाय जोंना टाइमानो थोआ मानो होनना बुंबा फुङाव सिखारनानै आंखौ बाथौ सावनांगौ नालाय बाथौखौबो आंनो सावो ओमफ्राय आरो लोगोसे टाइम जानाय लोगो लोगो फिसाजोखौबो स्कुलाव दोनलांबाय स्कुलाव दोनलांखांनायनि उनाव आरोबाव नै बिसोरखौहाय हाथायाव दोनफैबाय माने दखानावबो थायो नालाय आंना हिनजावा ओमफ्राय आरो बिमाखौबो दोनफैबाय हाथायाव बिमायाबो माखासे माल मोनफ्रोमबो सप्तायाव लाबोयो आरो न'आवनो बानायनाय माखासे मैगंफोरखौहाय फानफैयो ओमफ्राय बेजों लोगोसे आं बिसोरखौ दोननानै आंबो आंनि खामानियाव थाङो खिन्थु दिनै आङो मा जाहैबाय बोथोराबो गाज्रि आरो आं दिनैहाय माने देहायाबो बारा थिग जायाखै आंना दाख्लै माने जाबायदि माथो आंना एसे थसेब जादोंमोन ना बेबादिनिफ्रायनो दासिमबो मोजां जायाखै माथोआ मालाबा सम एसे थेरबावो आरोखि बेनिखायनो आंबो दिनैहाय माने आंनि खामानियाव थांला आं माने दिनै बेयावनो दसे थाथ'नोसै आरो बेयावनो एसे टाइम पास खालामसै नङा होमबा दिनै आरो मंगलबारबो हाथायबो मानसिबो जेव जाजाव जागोन नालाय आं बेखौहायनो दिनैहाय नोंथांमोननो दिन्थिबाय नोंथांमोना माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा हाजासे लाइक आरो शेयार खालामना होदो थिगासे लोगोफोर बिदिबा दिनै भिडिअखौ आं बेखिनियाव दोनथ'बाय अके बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोनलाय